मुलुगनां सुबुं अनजिमा सान। सुबुं अनजिमा बांनायनि गोहोम आरो दबथायनायनि राहाफोर। मुलुगनां सुबुं अनजिमा सानखौ बोसोरफ्रोमबो दुलाराय मुलुगाव बांनाय सुबुं अनजिमा आरो बेनि फिथायफोरनि आयदायाव सावरायनो थाखाय फालिनाय जायो। बे बोसोराव मुलुगनि सुबुं अनजिमाया 8 बिलियनसिम सौहैबाय। बांनाय सुबुं अनजिमाजों लोगोसे निखावरि, समानथि नङै आथोनारि फारागथि दिन्थिनाय आरो आबहावा सोलायनाय बायदि आयदायाबो जिंगासिनांगौ जागोन। बेजों लोगोसे सुबुं अनजिमा बांनाय आरो बेजों लोब्बा थानाय गुबुन आयदाफोरनि सायावबो नोजोर होनाया गोनांथार जानानै फैबाय। बेनिखायनो सुबुं अनजिमा बांनायखौ होबथानो थाखाय हादराव मोनसे सुबुं अनजिमा दबथायनायनि आयेन खालामनायनि सायाव सावरायगासिनो दं। इउएननि रिपर्टनि बायदिब्ला भारतआव 1.4 बिलियननिख्रुइबो बांसिन सुबुंफोर थायो। बे अनजिमाया भारतखौ मुलुगनि नैथि बयनिख्रुइबो बांसिन सुबुंफोर थानाय हादर खालामदों। 2019 नि पपुलेशन कंट्रोल ल'नि बायदिब्ला मोनफ्रोम नखराव सानै गथ' थानाय बिथांखिखौ आजावना लानांगौ। बोहैथि 2020 आव बेखौ बोखांनानै लाफिनदोंमोन। बे पलिसिनि थांखियानो सोलोंथायारि मुलाम्फा, बेसेन नाङै देहा सिबिथाय, साबसिन खामानिनि खाबु, हम लन आरो टेक्स दाननायनि नोजोरजों बेखौ आजावनानै लानो गोसो दुंहोनायमोन। सुबुं अनजिमा दबथायनायनि माखासे राहाफोरा जादों जुलि जानायनि थि सम हिनजावसाफोरनि थाखाय 18 बोसोर एबा बिनि गोजौआव, हौवासाफोरनि थाखाय 21 बोसोर एबा बिनि गोजौआव। थि बोसोराव जुलि जानायनि मुलाम्फाफोरा जादों गोग्गो देहानि गथ' जोनोम होनायनि थाखाय देहाया गाहाम जायो। बिमाया गथ'साखौ थि जोथोन लानो हायो, गोजोन जिउ खुंनो हायो, जोनोम जानाय गथ'साया गोग्गो देहा आरो सोलोंथाय आरो देहायारि खामानिफोराव गोख्रों जायो। गोरबोआव थानायखौ गोबाव खालामनायनि राहाफोर जेरै जुलि जानायनि उनाव गिबि 2 बोसोराव गोरबोआव थानायखौ होबथायालासिनो टेब्लेट जा एबा कन्डम बाहाय। बेबायदिनो सेथि आरो नैथि गथ'नि गेजेराव 3 बोसोरनि फारागथि लाखिनो कन्डम, जोनोम होबथाग्रा टेब्लेट एबा आइयुसिडि बाहायनानै सुबुं अनजिमा बांहोनायखौ होबथानो हायो। गोसो गुदुं सुबुंफोरा साखाथियाव थानाय सरकारि देहा फाहामसालिफोरनिफ्राय बेसेन नाङाजासे नखरनि फेलेंनि माखासे खाबु आरो राहाफोरखौ बोजबनानै लानो हागोन आरो बे सुबुं सानखौ फालिनायाव मदद होनो हागोन। नखरनि फेलेंनि राहाफोरखौ बोजबना लानानै जौगाखांनायनि मोनसे गोदान लामा सोरजि।